हेल' लोगोफोर मादैनानै माल' लब्लद बेलाय बोरमा लोगोफोर बोरमा बेदर बोरमाजों खांख्रिखला आलु लदब लदब होनानै संनोसै मादैया। ओमफ्राय लोगोफोर बोरमा बेदर जायैयाबो गोबावसैमोन नालाय दिनै जानोसैलाय आरो बे थाव फुदुंनायाव खांख्रिखलाजों आलुजोंखौ गोजा एवनानै लाग्रोनोसै आरो मादैया। बेखौ एवखांनानै दोननानै बिनिफ्रायसो बोरमाखौ मस्ला पाति होनानै गोथाव एवनानै जब्ब' होनानै संसै आरो मादैया लोगोफोर। नै खेबसे दोनथ'बावनोसै एसे आदा मरानो होखालायनोसै एवनानै खेबसे दोनथ'बावनानै खांसै। खांनानै दोननोसै लोगोफोर हा मस्ला मस्लि गासिबो एवजोबथारबाय आङो बेदरखौ होसनबाय। जा साइसखा बोरमा बेदरा। दै होनोसै दै एसे होनानै रुग्रोबाय आङो ओमफ्राय दै रानबाय आरो दा नै बेखौ होबावनोसै बेजों आराम एवनानै दै होनानै फोमोनबावनोसै। एवनाया जालायबाय लोगोफोर आंना नै दै होनोसैलाय। एसे आराम रुबावनोसै आलु खांख्रिखला होनानै। लोगोफोर नै आंना ओंख्रिया रेडि जाबाय ग्रेभि बिदिनो संसै आङो रेडि। एसे ओंख्रि बिदै लागायनानै जानांगोन ना कालारफोरखौनो मोजां नुवाहाय भिडिअ'आव नङाबा जि साइस कालार जाबाय। ओंख्रिया बोरमा बेदरजों खांख्रिखला आलु। बोरमा बेदरखौ आं गुदुंखाय बेहाय दोनबाय माखासे आंनो बै बथला लाबोलाय। ओमफ्राय लोगोफोर सोर जानाय भिडिअ नायनो मोजां मोनो अब्ला अननानै नायलांदोलाय। ओंख्रिखौ ग्रेभिसो संदों दै एसेल' सिदोब खांख्रिखलाजों बोरमाजों बिराद गोथाव मोनो। ओमफ्राय लोगोफोर आंहा गगा मोनदों लोमजादों गन्थंआनो मोदोमला मोनसेबो जेखि जाया जेखि मावा ओरैबादि असान्थि। मा एक्टिं खालामहरनाय जाखो मोदोमला गन्थंआनो। एसे मोदोम दं। बिराद गोबाव जाबायमोन बोरमा बेदर जायैया दिनै जाबाय। फिसाजोआबो एसेबां बिलायलायदों बोरमा बेदर जायैया गाबोन हासोनो।
गोसा बानलुआ बानलु गोसा ओंख्रिया आलु लोगोफोर लोमजागासिनो आङो गगा मोननानै लोमजादों थेवब्लाबो बर गैया मानसिया बेखौ लानानैनो आरो माबा आमथिसुवानि माबा हांसो खेला माबा खेला आरो अखा सिजाना फैबावबाय दा बैसो गोरलैसोहाय मादैया गारा गासिखौबो इन्टारेस्ट खालामजोबा मा मोस्रोम बेरबाय थाखो बेदरा मेजेम फुल फान्थि बिराद गोथाव बिराद गोथाव मोजां ओहो खुगाया गोथाव मोनदों गन्थङा मोदोमा मास गोसा बे बानलुआ एसे गोसालै जानो हानाय नंला आङो आयौ गोसाथारलै ना गगा मोननायखायसो गोसा मोनदों आं गोसा आरो आदा एसे गोसा बे गोसा मोनबाय आङो आंनि गुस्थियाव गाराय जादों माबा जादों फिथर जादों होनो सब खालामजादों दां लोगोफोरा आरो हायानो बेखायनो आलौजोबदों बेलाय गोबा मोनदों गुस्थिखौ ओंखामखौ आलौदों आंना बानलुफ्रा बारा आलौनो हाया आलौदों र' फिथर जादों आयौ गोसा आयौ जि गोसा मोनबाय दिनै खुगाया दोलाजोबनानै दं मानि थाखाय दोलाखो नै मेजेम आयौ एसे गोसालै आयौ आं ओंखाम जानाय मादाव बिदि गोसा जाफेराखैमोन गोखा लोगोफोरा आं नोंसोरजों जानो हाला दे आं हाला बोरैबा सासिन जाबाय खुगाया दोलाजोब्बाय आंना आंबा ओमफ्राय जानाय भिडिअ ससेल' जाबाय आङो जानो हाला आयौ